खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय। बर'नि मुंदांखा इउटुबार बर'नि आलफ्रेड बसुमतारिया दिनै गावनि इउटुबनिफ्राय मोननाय सिलभार प्ले बटनखौ रायजो राजाफोरनो दिन्थिना होबाय। गावनि इउटुब भिडिअनि गेजेरजों बिथाङा नायगिरिफोरखौ अननाय मोजां मोननाय जासिहरदों। बर' हारिनि सुबुंफोरखौ नैथि खौरां दं। गुजरातनि मरबी हेंगिं ब्रिजआव हरखाबै बायनानै सा 133 सुबुंनि जिउ खहा आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां सुबुंनि जोखोम जादों। गासै सा 400 सुबुंफोरा बे ब्रिजआव गाखोनानै दंमोन होननानै खौरां मोनदों। दिनै गोजोननि नोगोर क'क्राझाराव आयरन मेन अफ इन्डिया सरदार वल्लभभाई पेटेलनि जोनोम सानजों लोगोसेनो हादरारि खौसेथि सान फालिदों आरो गाहाय आलासि महरै बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लादों। बे मेलाव थामथि खौराङाव दं। शिबसागर बियाबनि एमएलए रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ थांनाय माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनानै दंमोन। बिखा सानाय बेरामजों, जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय थांनाय शुक्रबारखालि गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो दायो बिथांखौ गाहामसिन फाहामथाय होनो थाखाय दिल्लीनि एआइआइएमएस आव मोजां फाहामथाय होनो लांनाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। नैथि खौरां। दुखुनांथाव खौरां। बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायाव थुलुंगा आरो जांख्रिथायारि मेथाइ रोजाबनायाव मदद होबोबाय थानाय दैखं खुंगुर बसुमतारिनि असे फंबाय रसन बसुमतारिया माखासे साननि सिगांनो बेरामजों भुगिनानै दंमोन। दा बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादों। बे खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरां मोननानै बिथां एमएलए जयलेन दैमारिखौ खौरां लानो थाखाय देहा फाहामसालियाव थिनहरो। लोगो लोगो बिथाङा थाङो आरो बिजों लोगोसेनो फाहामथायनि थाखाय रांनि मदद होनो थाखाय खोथा होबोयो बिथां जयलेन दैमारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। चेनेलाव गोदानब्ला। गोजोनथों लोगोफोर।